सोरबा बुलायनो नामा आन्दारमेनजों? जालालै, सोरबा बुलायनो नामा? सिख्लाफोर फै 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 फै। Cuman बैसा दुंहाव सोलखौ नुनानै नोंसोर फाग्ला जाबाय। आयै, असाइस बासाइस गाज्रि बारजि रानथें रुनथें मा मेकाप फुल लानानै बिदि मोसालाबायखो? खानस्रि माबा खेरेन्दाय बाब्राबनाय थांमा थांलाय सुखुथाराखै आं गाज्रि फारजि बे मानसिफ्रा खाथियाव नुबा गिनानैसो खारलायलायगोनलै बियो मोसानायखौ ओरै ओरै खानस्रि बाब्राबनाय थां मोसानायखौ नुबा आरो मेकापआबो जिबायदि गिनानैसो खारगोन बे। आंनि सेक्सि जारौ महराव लोङालासे नोंसोर फेबाय। ओरै फैलाय, आखाइजों ओरै फुगारनायनि माबायदि नुयो बे? खावसे गोसोम खावसे गोफा नुहोनां, मेकापजोंसो साइस नुदों बे दाबो। आरो अबेनि सेक्सि जाखो नोंलाय? सेक्सियानो नङा, रानथें थें खाख्रब ख्रब सेक्सियानो गैया बे नोंनाव। अ बिल्डिं गोजौआव मोसाग्रासो नोङो? दासो मिन्थिदों आं, नायस'नाखैमोन आं नोंखौ। दाख्लै बिल्डिं सायाव मोसानायासो हिट जादोंमोनलै, खिथुआ ओरै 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 आं सोमावबाय थाथ'ला, हिट नुदोंमोनथ'। आयै, नोंनि बे खानस्रि बाब्राबनाय मोसानाया सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनायसो नङा होमबा? सेंग्राफोरखौ मेगन खेबनायनिसो होमबा? सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनो सानदों। आयै सिख्लाफ्रा, आयौ बिदि मोसाथारनानै सेंग्राफोरखौ फाग्ला खालामथारसै आरो। आहाहाहा, आंथ' रानथें हिनजावखौ सुखुखाबावासोलै। देनांहाय आं हाबाबो लाया माबो लाया, आङो रानथें हिनजावखौ नांखाथारा, आंनो हारायावसो नांथालाबायगोन। स' गाइसमोन, भिडिअआ बेखिनियावनो। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, अन्नानै प्लिज सापर्ट खालाम। 2000 थांनो थाखाय 300 साबस्क्राइबारल' नांसिगौ। अन्नानै जाय जाय नायदों सापर्ट खालाम लोगोफोर। Thank you for watching, bye. र' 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 लोगोफोर, अन्नानै शेयार खालामनो दाबाव दे। लोगोफोर, अन्नानै शेयार खालाम।